जोंहाबो आं इदि बर' मानसिजों हाबा जानो आं थांदोंमोन दै आं मिसा खोथा बुङा खिन्थु बे हौवायाबो हाबा जाखानायसोमोन आं मालाय न'आव खानसे समाव रुवाथि थायोमोन। हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांखौ बरायबावनाय जाबाय। आङो बे भिडिअखौ बानायगोन जाहैबाय जेनाखि जोंनि सासे बर' आइजो माने बिहारि हौवाजों हाबा जानानै सानै गथ' जानायनि उनावहाय होखारजाबाय। जोबोद दुखुनांथाव। बे भिडिअखौहाय ससियेल मिडियायाव फेसबुकआव गोख्रोङै भाइराल जाबाय थानायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ। दा बे बिथांजोखौहाय बिहारि हौवाया खारनो थिननानै बुबाय थायो जाहैदों आरो बेखौ बुयै बुयै होखारोबोनो मालाबानि समावहाय ओमफ्राय अयथासार खालामो बुयो। दा बेनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय एबसु अफिसाव फैनानै बिथांजोआ मदद बिफैदों। नोंथांमोना बिनि खुगाजोंनो खोनासंलांजोबनो हागोन। आं दसे उनावहाय बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो देखायगासिनो दङ। बर'नि अनगा गुबुन हारिजों हाबा जानाय होनबाथाय जोङो बयबो बादा होखायो, माने रावबो मोजां मोनखाया। मानो होनोब्ला गुबुन हारिनि हिन्जावफोरनिफ्राय सम्पति मोनाब्लानो बिसोरनिया हाबा गैया। आरो नों जुदि बिसोरनोहाय हाबा जानायनि उनावहाय सम्पति होनो हायाब्ला नोङो बेबायदिनो होखारजागोन। बेनिखायनो जोङो बयखौबो बुङो माने गुबुन हारिजों हाबा जास्लायस्लाय गावनि हारिजोंनो हाबा जा। माने जोंनि हारियावहाय जोंनि बर' हारियावहाय बेफोरबायदि सम्पति डिमान्ड खालामलायनाय गैया। जा हरो हरा बिमा बिफाया गावनि गथ'खौ अननानै हरब्लासो जोङो बिमा बिफानिफ्राय एबा बिहाव बिखुनजोनिफ्राय सम्पति मोनबोबाय। नङाब्ला जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि सम्पति दाबिलायनायनि जेबो रुल्स गैया। बेनिखायनो जोङो बयखौबो बुङो जोंनि बर' मानसिया सम्पति हरनो हाखाया नालाय, बेनिखायनो गुबुन हारिजों हाबा जानो हाया। आरो हाबा जाब्लाबो बियो गथ' सासे सानै जानायनि उनावहाय सम्पति दाबियैहाय होखारजाफिनखागोन। बेखौ जोङो बुंबाय थायो। दा थिग बेबायदिनो बे बिथांजोआ बेबायदिनो जादों। माने सम्पति दाबिदोंना दाबियाखै आङो बेखौ बुंनो थाङाखै, नाथाय बिदिनो जाहैगोन। बिसिनि हारियावथ' बिदियो सोलियो, सम्पति दाबिलायनाय होखारलायनाय नै बैयो सोलियो। बेनिखायनो आङो बेखौ बुंफालांनाय जाबाय। दा बिथांजोआ एबसु अफिसाव फैनानैहाय मा फोरमायनानै लादों बेखौहाय नोंथांमोना खोनासंलांब्लानो जाबाय। आङो बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो देखायलांनि। रायबाय थायो बुंबाय थायो होखारबाय थायोबा आंलाय मा खालामनो उपाय गैयाना। गथ' उन्दै उन्दै समाव थाखर लिरो। मा मानसि इयो? बिहारि। बिहारिजों हाबा जादों नोङो? बिहारि हाबा जादों। खै बोसोर जागोन नों हाबा जानाया? जोंनि गथ'आ 8 बोसोर जाबाय, नै 2 बोसोर जानोसै। ओमफ्राय दा होखारबाय थायो रायबाय थायो रिन्दि सिन्दि होनना रायबाय थायो। आं सोरजों रिन्दि खालामखो? मालाय गुबुन हारिनि हौवाफोरजों हाबा 8 बोसोर जाबाय नोङो बे बिहारि हौवाजों हाबा जानाया? 7 बोसोर। 7 बोसोर? नङा 10 बोसोरानो जानोसै। बे गथ'आनो 8 बोसोर जाबायबा 10 बोसोरानो हमना ला। बिहाय दा। नों मबेनि मानसिया? आङो रुपहि गोजानि। मारै लोगो मोनलायनाय नोंलाय? मबाइलाव लोगो मोनलायनानै बिदि हाबा जादोंमोन? हाबा जानो माने हाबा जादों। ओमफ्राय बेनो आरो दा गथ' गथाय दङ ना। आं जुदि आं थैना थाङोबा गथ'फोरखौ सोर नायगोन? ओमफ्राय नों हाबा दा नोंखौ नांला न'? इयो बुंबाय थायो आंनिफ्राय होखारगोन आं नोंखौ, बे न'आव थानो नाङा, नोंखौ बुथारगोन आं होनना बुंबाय थायो। बेयाव सेखा गिदिर बिसिनि दङ। आंखौ हाथाय ख्रे ख्रे एरनानै एकदम माबा दाननो होसोबाय थाबाय न' सिङावनो। ओमफ्राय आं गथ'नि थाखाय आङो गथ'खौ लानानै एरै थानानै आङो थाबाय आङो। नोंनि हिसाबै मा खालामनाय? इखौ दा मोनसेबाबो एसे साजा होनांगौ आरो नोंसोरो। इनो आरो आंना खोन्थाया। नों माने बिहारि हौवाजों हाबा जादोंमोन, दा ओमफ्राय बिहारि हौवानो नोंखौ नांला? नांला माने नाङाबो होनाखै दिसुन। होखारबायल' थायो रायबायल' थायो। बुयो? मैयाबोथ' बुदोंआनो आंखो। खैबारसो बुखो नोंखौ दिनैसिम? खननै जाबाय एबारजों। बिराद बुयो नामा? मैया एकदम बेसेबा बुखादों। ओमफ्राय दाखालि बिदिनो बुवाखै बारा। बुयै होखारो नामा? न' सिङाव ताला मारिना दोनो। मा नाम नोंनि नामा? महिमा देबि। महिमा देबि? महिमा देबि लिरबाय ना इसोरनिफ्राय थाखुर। नङा सिगां मामोन? महिमा रामसियारिमोन। न'आ बबेमोन देलाय खिथालाय? रुपहि मा गामि? खरामारानि। नों मबाइलाव लोगो मोनलायनानै गोसोथोलायना हाबा जादोंमोन? बे गथ'आ नोंनि मा नाम? अनुपम ठाकुर। ओमफ्राय दा नोंखौ नांला होनबाय थायो? नाङा होनबाय थायो, होखारबाय थायो आरो दा। नाङाबो होनद्रायाखै, होखारबायल' थायो। नों दा बबेयाव हाबा जादोंमोन? अबेयाव हाबा जानाय न'आ नोंनिया जायगाया? इनिया? नोङो हाबा जानाया बबेयाव हाबा जानाया? नोंनि दा नाग्रिजुलियाव हाबा जादोंमोन बिहारि हौवाजों। मा नामलाय हौवानि नामा? राजकुमार ठाकुर। बिफा नामालाय?
हौवानि बिफा नामा? हौवानिना दिनना थाखो। दिनना थाखो आरो जायगानि नामालाय गामिनि नामा? इनि नामा? अ इनि नामा नाग्रिजुलि खाथेरबारि। नङा नों जेराव थायो? भावरागुरि। भावरागुरियाव थायो नोङो? भावरागुरियाव। भावरागुरियाव। मा मावो? हौवाया? खानाय हायो। खानाय हायो। खानाय सिनो? बे गथ'आ नोंनि? खै बोसोर जाखो? 7.5 बोसोर जाबाय। मा नाम? मानसि गुमान। ओमफ्राय नों मा लुगैयो दा? नोंखौथ' बुबाय थायो हौवाया बे आंखौ बुबाय थायो माने राजकुमारखौ साजा होनांगौ आरो एसे। नों पुलिसाव थांदोंमोन नामा? आं थांदोंमोन ओमफ्राय पुलिस माबा अफिसारा गैया अबाव थांदो टाइमसेयाव अबाव थांदो डिउटियाव। नोंखौथ' सिगाङै बेलेग हौवादो हाबा जानाङा जाना बर'फोरा एबसुफोरा बुंबाय थायोमोन नों बुंदोंमोन ओमफ्राय आं बुजियासै। खारखोमाना हाबा जादोंमोन ना? खारखोमाना माने सिदा सिदा घराव लांदोंमोन आरो न'आव जोंहा मिटिं जादोंमोन। मिटिं जानायाव ओमफ्राय लाना फैदो आरो आबसु अफिसनिबो मानसि थांदोंमोन ओमफ्राय खिन्थु इसोरो बुंदोंमोन आरो थांनाङा बिजों होननानै खिन्थु आं बुजियासै। बेयावनोथ' गाब्र'योना बर' हौवाफोरा मोनामोन न बस्था बस्था। आं मिथियाना जायोखौ। बिहारिफोरा मोदोमोमोन दालाय मा जाखो? बुजि मोनैयावनो थांदो दा नों थांथ' साननैसो बुजाबाय थाथ' दा सोलाबथ' जेरखमनो मिथिबाय? आं जुदि थैना थाङोबाथाय होमबा नों मानो बै समाव मानो सानदिया? बै समाव आं जुदि सानासै ना जों बै समाव बादा होबा मानो हाबा जानायखौ गारदो नोङो? आं सिगाङावबो आं बिदि जादोंमोन ओमफ्राय खिन्थु जोंहाबो आं बिदि बर' मानसिजों हाबा जानो आं थांदोंमोन दै आं मिसा खोथा बुङा खिन्थु बे हौवायाबो हाबा जाखानायसोमोन। आं मालाय न'आव खानसे समाव रुवाथि थायोमोन। बेबो बिहारिसोमोन नामा? बर'आनोमोन। उनाव होखारदो? होखाराखै आं निजे फैदो। ओमफ्राय बिहारिखौ मोजांसिन साबसिन मोनबाय नोङो? आं बिदि मोनाखै खिन्थु आं बिराद खस्थ'नि थाखाय थांदोंमोन। मिथिनायलाय खस्थ'नि थाखाय नों संसार जाबा खस्थ' जाखायोब्रा नोंसोरो जानायाथ' जायो होमबाबो आं बुजियासै। दा होमबा बांसिन खस्थ'आ मायाव मोनगोन नों बिहारिजों हाबा जानासो मोनदों? नानि सेन बेलायल'सो मा सेन साननैसो बुजाबाय थाथ' जों दा जेबो बुंनो हाया जोंहा बहुद रेजाल्ट दङ जों मालाय हौवाखौथ' जों थांबाय थानायफोरखौ एमा जों खयज' हाला दा नैबे बर' जुदि थांनायमोनबा मा नाममोनलाय? मा नाममोनलाय? महिमा रामसारिमोन दा ठाकुर जाबाय दिबिलिरबो। नैबे बिथाङा नाग्रिजुलियाव सासे बिहारि हौवादो हाबा जादोंमोन। बिथांखौ दा हौवाया बुबाय थायो होखारबाय थायो। दा एबसु अफिसाव फैदों बिथाङा बिसार होनो। नाथाय जोङो साननो गोनां जादों जे मोनसे समाव बिथांखौ हाबा होनाय समाव माने एबसुफोरा बुंखादोंमोन जे बे गुबुन हौवाजों थांनाङा बे मोजां नङा खिन्थु बिथाङा मानियाखैमोन खिन्थु दिनै फिन एबसु अफिसाव फैनानै बिथाङा बिसार होफैदों जे हौवाया बुबाय थायो बिथांखौ सानफ्रोमबो बुबाय थायो आरो नैबे गथ' दङ बेहा सानै। दा बेलेग हौवा हिनजाव लाफैनो नागिरदों बै बिहारि हौवाया दा ओरैबायदि माने जाथाय जादों। नैबे बिथाङा रुपहिनि मोननो बिथाङा रुपहिनिफ्राय हरामारानिफ्राय बिथाङा हाबा जाफैदोंमोन नाग्रिजुलियाव सासे बिहारि हौवादो खानाय सिंगादो। नाथाय बिथाङा दा होखार जाबाय। मा नामलाय नोंनि नामा? महिमा रामसियारिमोननो बिथांनि नामा। ओरैबायदि जाथाय जायो नुदोंना बर'फोरा गुबुन हारिजों थाङै थाङै बादा होबाबो लाया।